प्रमद बरुवा जाय बिटिसि सुक्तिखौनो फरायनो रोङा हायार सेकेन्डारि पासल' बे he does not know English he cannot understand the spirit of English बे हायार सेकेन्डारि पासजों एथ' बोसोर एबसुखौ थगायनानै प्रेसिडेन्ट जाबोनानै थगायनायाव अस्थाद अल्प बिद्या भयंकर खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै आङो मैयाहाय सासे जोंनि सेनियर सिटिजेन रिटायार्ड हेडमास्टार बिथाङा ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा बुंदों फैगौ बिसायख'थिखौ लानानै दा बिथांनि बुंनायनि सायाव आङो रिप्लाइ हिसाबै होनो नागिरदों दा बिथाङा मैया मा बुङामोन थि खालामनायनि उनावहाय 17 बोसोर सासन खालामबाय 17 बोसोर सासन खालामनाय समावहाय जों ओरैबायदि नुनो मोन्दों दादागिरि खालामबोदों गोबां खेथ्रआवहाय बिथांमोनहा जोंनि बे बड'लेण्ड फायसाखौ लुथिं खालामनायखौ जों मिथिबोगौ दा बे 17 बोसोर सासनाव बिथाङा बुंदों गावजों गाव दानलाय सुलाय नारा नाथा जुजिनाय आङो बिथांनि बे बुंनायखौ बुंनो सानदों बियो बै बिटिसि 6 सिडुल मोननायनि आगोलनि खोथाखौसो बुंदों 6 सिडुल बिटिसि जानायनि उनाव बर'फोरनि गेजेराव बेबायदि दानलाय सुलाय जायाखै खुनुदिनबो बर'जों बर' जुजिलायाखै दानथारलायाखै बुथारलायाखैमोन किन्तु बिथाङा बे गावनि बाइट होनायाव आगोलनिखौ उनजों लगायदेरनानै बिथाङा बुंदों बादि आं मोनदों बिथाङा सासे रिटायार्ड हेडमास्टार आं मोजाङै सिनायो बिथाङाबो आंखौ सिनायो नाथाय आं बिथांखौ नायदों सासे रिटायार्ड हेडमास्टार जालायलायनानै बिथांनि जे नलेज आरो एक्सपिरियेन्स बे बिराद खम जादों आरो दा हाग्रामा महिलारिनि सासन समाव खुनु गावजों गाव दानलाय सुलाय जायाखैमोन नाथाय 2012 सनाव माने बै जे बिटिसि मोननानै हाग्रामा महिलारिया जे सासन खालामबाय आरो बे सासननि उनावहाय ग्ल'बाल जौगानाय बर'फोरखौ थाखायै फैसायै लामायै गारियै घरायै जानायखौ नुनानै गिदिर गिदिर दालां जानाय गिदिर गिदिर अफिस लुनाय लामा मोजां फाक्का जाजोबनाय लामा सिं सिं गामि गोथौ हाग्रा बंग्रासिम फाक्का जानाय बेखौ नुनानै गुबुन हारिया माथो बर'फ्रा 6 सिडुल मोननानै बिराद जौगाबाय बिराद माहाजोन जाजोबथारबाय बेबादि हिंसाजों बिथांमोनहा गिबियावहाय माने बिटिसिखौ बातिल खालामनांगौ होनदोंमोन गुबुन हारिफ्रा बिनि उनावहाय माखासे तृतीय पक्ष थार्ड पार्टिया माने बर' आरो मुस्लिमनि गेजेराव दावराव खालामहोदों दा बे दावराव खालामहोनाया हाग्रामा महिलारि बिथांनि नङा बेहाय बिथाङा जेबो हात गैया दुर्भाग्यबशत बिटिसि 6 सिडुलखौ फोजोबनो माखासे गाज्रि शक्तिया बेवहाय नांथाबनानै बिटिसिखौ अर सुनानै होनायनि हाबा हिसाबै बिथांमोनहा बेखौ मावदोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ दा बेवहाय बेखौ माने हाग्रामाखौ दस होयोब्ला माने बिथाङा बे गोरोन्थि जागोन बिथांनि स्टाडिया खम जागोन आरो बिथाङा होनदों हाग्रामा महिलारिखौ माने बे 17 बोसोराव बिराद लुथिनानै जादों बे खोथाया मालाबाबो जानो हाया बे मिथ्या खोथा बियो बिथाङा हाग्रामानि लुथिनायखौ जुदि नुदोंब्ला दिनै इउपिपिएल सरकार माने प्रमद बर'नि इउपिपिएल सरकार बिथांमोननि लुथिनायखौबो बिथाङा नुनांगौमोन बा बिथाङा बुंनांगौमोन दा वान साइडेड बिथाङा जादों बिथाङा सासे सेनियर सिटिजेन इन्टेलेक्चुएल हिसाबै बुंनो हायो नंगौ जे एसे एनैया देशखौ सासन खालामोबा करापसना एसे जायो जाखायो जोंनि बिटिसिल' नङा नों आसामखौनो नाय नोङो इन्डियाखौनो नाय बा गुबुन गुबुन इन्डियानि स्टेटफोरखौ नाय जेरावबो माने एसे एनैखौ लुथियालासेनो रावबो थाया किन्तु खामानियासो जादों हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासनाव आं बिथांनाव सोंगोन नोंथाङा मा जानाय नुवाखै आं बिथांखौ सोंगोनसो सासे हेडमास्टार जालायनानै बेहा एन्टायार बिटिसिनि एन्टायार आसामनि स्टाडिया निश्चय थानांगौ मा जायाखै हाग्रामानि दिनाव बिश्वबिद्यालय जायाखै ना CIT जायाखै ना इन्जिनियारिं कलेज जायाखै ना मेडिकेल कलेज जायाखै ना मिउजियाम जायाखै ना गिदिर गिदिर दालां जायाखै ना गिदिर गिदिर हस्पिटाल जायाखै अल बिटिसि एलेकायाव बिथाङा सुग्रोमनानै नायनो हागौ थां बरमा बादियाव अदालगुरियाव थां बेसे गिदिर गिदिर
माने दालां जादों उदालगुरि सिभिल माने डिसि अफिस जादों उदालगुरियाव कोर्टनि बिल्डिंफोर जादों एसपि अफिस जादों गिदिर गिदिर हस्पिटाल जादों अल बिटिसि आव हाग्रामाया मावदों गिलु बालुनो दा हाग्रामाया बे मावनायखिनियाव बेबायदि एकदम थाखा लुथिनानै जाजोबदों होननाया बे अयनाय आरो बेखौ बुंनाया बिथाङा निश्चय प्रमद बर'नि सोरबा एजेन्टजों डिक्टेट होजानाय बादि आङो बिथांखौ नुदों दा बिथांखौ आङो खावलायगोन सासे इन्टेलेक्चुवेल जानानै नोङो जुदि ससियेल मिडियायाव खोथा बुंबायबा नोंथाङा स्टाडिबो थानांगोन आं नोंथांखौ बुंगोन नोंथाङा प्रमद बर'नि दिनै सापर्टार प्रमद बर'खौ दतमायाव वेलकाम होदों प्रमद बर'खौ नोङो देरहागोन होनदों प्रमद बर'खौ डायनामिक लिडार नोंथाङा होनदों प्रमद बर'आ माने माब्रै डायनामिक मोजां लिडार जाखो प्रमद बर'आ नोंनि बर'नि थाखाय मा खालामदों प्रमद बर'आ नोंथांनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेसेबां लाजि फोनांदों नोंथाङा स्टाडि दंना गैया स्टाडि गैयालाबानो मारै बुंखो आं नोंथांखौ दिनै बुंगोन नोङो मालाबा नैबे बिजाबखौ फरायखांबायना नायनायसै मा बिजाब बियो 6th Schedule to the Constitution of India नोङो सासे हेडमास्टार जाबायबा नोंथाङा बेवहाय जे बिटिसि बड' एकर्ड बे जे मोनसे एक्ट जादों बे एक्टनि प्रभिजनफोरखौ नायबायना बे बिटिसि एकर्डनि जेनाखि एक्ट जानाय बे बिटिसि एक्टआव मा प्रभिजन होआमोन नोंथाङा मालाबा बेदिखौ फरायफेरदों आरो नोंथाङा नैबे प्रमद बर' आन्दलन खालामनानै जोबनायाव मोननाय बे बिटिआर सुक्ति बिटिआर एकर्डनि डकुमेन्ट्सखौ नोंथाङा नायदों नामा आंथ' सानो नोंथाङा खुनुदिन बिटिसि एकर्ड फरायफेरनो निश्चय मोनाखै बिटिआर सुक्तिखौ जिबनावबो नों नायाखै आरो जुदि नोङो नायोमोनबा स्टाडि खालामोमोनबा बेबादि जाम्बाबादि आला गला सा साज्रां थौले गोसोजों बेबादि बुंलाबायामोन आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङाबो सेनियर सिटिजेन आंबो सेनियर सिटिजेन बेबादि अल्प स्टाडिजों थौले स्टाडिजों बा सोरबा इउपिपिएलनि देवानि डिक्टेटर होनायजों डिक्टेसन होनायजों डिक्टेसनजों नोंथाङा बाथ्रा दाबुं स्टाडि खालामनो नाय बे बिटिसि जेनाखि एक्ट बेवहाय मा दंमोन नोंथाङा स्टाडि खालामदोंना बेवहाय मा दंमोन आङो थन्न फरायनानै थांला नोंथाङा आंनि दतमानिनो मानसि नोंथाङा फै आंनि खाथियाव I will show you everything with documents नोंथाङा सासे रिटायार्ड हेडमास्टार दा जेबो खामानि गैला नों सेनियर सिटिजेन जोंबो सेनियर सिटिजेन जों दा अल बड' सेनियर सिटिजेन फराम दाबाय जोङो अल बड' सेनियर सिटिजेनाव बेफोरबादिखौ गोबां सावरायो नोंथाङा जोंनि मिटिङाव खेबसेबो हयथ' थांनो मोनाखै नोंथाङा गोथौ गामियाव थायो नोंथाङा इन्टेलेक्चुवेल ग्रुपजों बारा थासाव गैया नंखायनो नोंथांनि नलेजआ बहुत लिमिटेड जानानै दङ आरो नोंथाङा निश्चय पार्सनेलिबो बिटिसि एकर्डआव मा दंमोन बिटिसिआव मा गैया नों निश्चय माने माबायाखै स्टाडि खालामाखै बे बिटिसिखौ 6th Schedule Autonomous Council with the name Bodoland Territorial Council under the 6th Schedule होननाय दङ 6th Schedule नि माबाखौ दफानि स्पिरिटखौ मिथिगौना नोंथाङा What do you mean by 6th Schedule नोंथां हेडमास्टार 6th Schedule माखौ बुजियो 6th Schedule जाहैबाय ट्राइबेलफोरनि बे मोनसे स्पेशल इन्डियान कन्स्टिटिउसनाव होनाय प्रभिजन बे 6th Schedule एलेकायाव खुनु नन ट्राइबेला ट्राइबेलनि हाखौ बायनो मोना आरो बै समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेलफोरनि हाया जोबजोब्बाय नन ट्राइबेला दखल खालामजोब्बाय होननानै एल.के. आडवाणीजों आरो बेनिफ्राय अटल बिहारी वाजपेयीजों बे 6th Schedule बर'फोरनो आसामाव खालामनानै होनो बाध्य जादों नङाब्ला बर'फोरनि हाया जोबस्रांजोबसिगोन लाख लाख बिगा ट्राइबेलनि हाया नन ट्राइबेलजों बे दखल जाबाय नोंथाङा बेनि डाटाखौबो गैया होनदां जे हाइकर्टआ 4 लाख बिगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ इभिक्सन खालामनानै अलरेडि अर्डार होनानै दं हयथ' बे डाटायाबो नोंथांनाव गैया दा जेबो गैयालासिनो नोंथाङा खोथा बुंलाबायदों दिनै सोरनिबा राजनिति देवानिनि थुनायाव आरो नैबे जाहैदों बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव नैबेहाय थानाय
सिक्स सिडिउलाव थानाय गोबां मोजां मोजां पावारखौ बे धंस' खालामदों नोंथां। बेवहाय दंमोन जे बिटिसिआ 12 जनिया मोनसे काउन्सिल थायो, बेनि गाहायखौ चिफ आरो सासेखौ डिपुटि चिफ होनो। बे चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक दंमोन हेडमास्टार नोंथां। बे चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार रेंक हिमन्त बिश्व शर्मा मोनबादि स्टेटासनिमोन। नाथाय नैबे बिटिआर सुक्तिया बेखौ थाल्ला थुल्ला फोजोबदों। होमबा प्रमद बर'आ बिटिसिनि एथ' मोजां स्टेटास मोननायखौ माब्रै धंस' खालामफैखो बे बिटिआर सुक्तियावलाय? बेवहाय बिटिआर सुक्तियाव चिफ होनालासेनो CEM होदों। बे CEM हा मिनिस्टार रेंकनि प्रट'कल मोनाखै। होमब्ला बियो जोंनि बिटिसिनि स्टेटासखौ मान मर्यादाखौ बिराद खमायदोंना खमायाखै बे प्रमद बर'आ बे बिटिआर सुक्तिनि दारै? नोंथाङा बेखौ स्टाडि खालामदों? हेभ इउ स्टाडिड? निश्चय नोङो खालामाखै। आरो नैबे बिटिसि सुक्तियाव होदों जे बिटिसिआ सेन्ट्रेल बाजेटनि फैनाय थाखा, स्टेटनि बाजेटनिफ्राय फैनाय थाखा बिटिसि हेड एकाउन्टआव डाइरेक्ट हाबोमोन। आरो बे थाखा जमाखौ जिखुनु एमाउन्टनि सेंसन बिटिसिनि एलेकायाव EM आरो चिफ बिथांमोनहा सेंसन होनानै फुरा खामानि मावनो हानायनि गोहो दंमोन। इन्डिपेन्डेन्ट बेवहाय आसाम स्टेट गभर्नमेन्ट बा डेपुटि कमिशनारफ्रा जेबो पावार गैयामोन। हेडमास्टार नोंथां स्टाडि खालामनानै नाय, जानला मोनला खोथा बुंबा जाया। नाथाय बेखौ नैबे बिटिआर सुक्तिया, प्रमद बर'नि बे बिटिआर सुक्तिया बे मा खालामदों? बे EMफोर सेंसन खालामनो हानाय पावारखौ डिसिफोरनो हरदों। डिसिफोरनो हरनानै डिसिफोरासो दा बिटिसिनि गासिबो स्किम सेलेक्सन खालामनाय आरिनाय बिनि मावफुंनायनि खामानिफोरखौ डिसिफ्रा मावो नैबे बिटिआर सुक्ति मथे। होमबा सिक्स सिडिउलनि मिनिंखौ नोंथाङा एसे मिथिबावदो। सिक्स सिडिउलाव डिसिफोरहा खुनु पावार गैया। आउट अफ पारभिउ अफ बिटिसि एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनहा ल' एन्ड अर्डारनि बादै बा स्टेटनिफ्राय फैनाय माखासे स्टेट रिलेटेड खामानिनि बादै सिक्स सिडिउलनि डेभेलपमेन्टेल खामानियाव बिस्रा आखाइ होनांगौ जेबो गैया। दा बेखौ सेस खालामनानै बे नियमखौ बिटिआर सुक्तिनि दारै प्रमद बर'आ सेस खालामदों। नोंथाङा बेखौ मालाबाबो स्टाडि खालामाखै निश्चय। नंखायनो ब्लाइन्डलि नोङो प्रमद बर'खौ डायनामिक लिडार होनदों। डायनामिक लिडारनि आखलखौ नायबावदो। जोंनि बे बिटिसि सुक्तियाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनो हानाय खेमथा दङ। नोंथाङा फरायबा मोनगोन। नैबे बिटिआराव गैया। नोंथां हेडमास्टार बे बिटिआराव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड होनाय गैया। जायनि फलाव बिटिआर बे सुक्ति जाखांनायनि उनाव पावार गैयैलाय, बिटिआर सुक्तियाव पावार गैयैलाय आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्माया लोगो लोगो बिटिसिनि भेकेन्सि पजिसनखौ लांजोबनानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड उनावहाय गुवाहाटीनिफ्राय गावनो सेलेक्ट खालामनानै माने जोंनि बिटिसिनि डाइरेक्टरफोरखौ एपइन्टमेन्ट होनो अर्डार हरदों। डाइरेक्ट सेलेक्सना माने मा होनो दिसपुरानो खालामदों, गुवाहाटीयानो खालामदों। जायनि फलाव जोंनि बे बिटिसिआव आगोलनियाव दंमोन बिटिसिनि बाहेरानि मानसिया बिटिसिआव साख्रि मोना, बिटिसि ओनसोलनि साख्रिखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि फिसा फिसौफ्राल' मोनो होननाय बे बिटिसि सुक्तियाव दंमोन। नाथाय प्रमद बर'आ बेखौ बिटिआर सुक्तियाव सेस खालामनायलाय बे बाहेरानि डिब्रुगड़नि, तिनसुकियानि, नलबारिनि, बरपेटानि गोबां केन्डिडेटफ्रा जोंनि बे जायगायाव मास्टार मिस्ट्रेस आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावफैबायमोन। बेखौ लानानै जेला जोङो आं अमर सिंह ब्रह्मजों दावराव देख्रेबजों जेला ससियेल मिडियायाव हख्रावबाय थानानै जे जोंनि सिक्स सिडिउलाव माबे बाहेरानि मानसिफ्रा एपइन्टमेन्ट मोनखो, बे इलिगेल जाबाय, सिक्स सिडिउलनि स्पिरिटखौ बियो नस्थ' खालामबाय होननानै जेला बखिबाय थायो, बिनि नेक्स्टआवसो बिथांमोनहा लासै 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 बे एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ मावनो खाबु लाफिननो हादों। जों जुदि बुङामोनबा बे गोमालांबायमोन। दा प्रमद बर' नोंथांनि बे डायनामिक लिडारा मा स्टाइलनि बे बिटिसि सिक्स सिडिउलखौ धंस' खालामदों नोंथाङा मिथिगौ?
डायनामिकनि आखलखौ मा डायनामिक बेलाय बेनि डायनामिकआ बर' जाति आरो बिटिसि 6 शिड्युल एडमिनिस्ट्रेशनखौ धंस खालामनाय आरो बेखौ लानानै 6 शिड्युलनि ट्राइबेलनि मोनथायखौ धंस खालामनानै ट्राइबेल आरो नन ट्राइबेल समान अधिकार समानै जौगानाय समानै राननानै जानाय बेनिसो भिजन मिशन बिथाङा बानायदों नोंथाङा मिशन भिजननि खोथा बुंलायलायदों प्रमद बर'आ जाय बिटिसि सुक्तिखौनो फरायनो रोङा हायार सेकेन्डारि पासल' बे he does not know English he cannot understand the spirit of English बेयो बुजियाखै बा निश्चय मालाबाबो बे फरायाखै बे बिटिआरनि सुक्तिखौबो बे मालाबाबो फरायनानै निजेनो बारा बुजियाखै बे हायार सेकेन्डारि पासजों एथ' बोसोर एबसुखौ थगायनानै प्रेसिडेन्ट जाबोनानै थगायनायाव अस्थाद अल्प बिद्या भयंकर लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं बे प्रमद बर'आ दिनै जातिखौ माने थगायनानै बिराद गोजौआव गाखोनाय 6 शिड्युल बिटिसिखौ जलदब दैखर गोराय दैखर गोथौ बोरायाव बियो नारसोमनानै दोनहरबाय नोंथाङा मिथिगौ बे बिटिसिआव जोंहा 40टा ट्रेन्सफार साबजेक्ट आसाम गभर्नमेन्टआ बिएलटिजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्टजों जानाय सुक्तियाव जोंनो 40टा डिपार्टमेन्ट होखादोंमोन बे 40टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट होनो बे ट्रेन्सफार साबजेक्टआव आसाम गभर्नमेन्टहा आखाइ होनायनि खुनु मोन्थाय गैला नाथाय बेखौ दिनै 40टा डिपार्टमेन्टखौ हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव ग्रोम ग्रोम सालायबोबाय नाथाय बेखौ दिनै बिटिआर सुक्तिनि दारै मा खालामबाय धंस खालामनानै इभेन 16टा मोजां मोजां डिपार्टमेन्टखौ प्रमद बर'आ स्टेट गभर्नमेन्टनो हरफिनबाय नोंनि डायनामिक लिडारनि आखलखौ नायदो हाग्रामाखौ लेखा रोङै होनो बे हाग्रामा लेखा रोङैया 40टा डिपार्टमेन्टखौ 17 बोसोर ग्रोम ग्रोम सालायनो हाबाय प्रमद बर'आ इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट जानानै इउपिपिएल गभर्नमेन्ट दाबाय गभर्नमेन्ट दानानै 3 मासनि गेजेरावनो बियो 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम स्टेटनो हरफिनबाय बेनो डायनामिक लिडारा बेखौ डायनामिक लिडार होनो नोंथाङा प्रमद बर'नि सोमोन्दै आं जा मिथिबाय नोंथाङा हजों काजिगामियाव बेकवार्ड हाग्रा ओनसोलनि हेडमास्टार जाबोनायखाय खुनु कमिउनिकेसन मोना नोङो आरो बे जायगायाव मबाइलाबो टावार नाङा गतिके नोंथांनाव जेबो इनफरमेसन गैया होननानै आं सानदों ओमफ्राय नोङो दा रिटायार जानानै हयथ' दतमायाव थाफैबाय नोंथाङा थाफैनानै नोंथाङा हयथ' इउपिपिएलनि देवानि नोंथांमोननि बे एलेकायाव दङ बिसोर थुनायाव नोङो बे बाथ्राखौ बुंबाय खिन्थु नोंथांनि सर्सआथ' बिराद पुवर you have never studied BTC Accord you have never studied BTR agreement नंखायनो नोङो जानला मोनला बुंदों दा बे बिटिआर सुक्तियाव बे लेन्ड एन्ड रेभिनिउआ जोंनि 40टानि ट्रेन्सफार साबजेक्टआ हा हुनि मेटार हा हुनि नामजारि होनाय खाजोना खांनाय एलटमेन्ट होनाय एभ्रिथिं दायथ'आ बिटिसिनो आसाम गभर्नमेन्टआ होखाबाय बिनि इभेक्सनखौबो इभेन बिटिसिआनो खालामनो हायो नाथाय बिटिसिआ दासिम इभेक्सनखौ खालामथ'वाखै माखासे उसुबिदानि थाखाय बे आलदा खोथा किन्तु बे लेन्ड एन्ड रेभिनिउखौ नोङो दाखालि 16टा डिपार्टमेन्टआव आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय आरो नोङो प्रमद बर'आ 7.2 बिटिआर एग्रिमेन्टआव होनदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम विल टेक इफेक्टिभ मेजार्स टु प्रोटेक्ट कास्ट लेन्ड ग्राजिं लेन्ड एन्ड वाटार बडिज फ्रम इलिगेल एनक्रोचमेन्ट जे जायगायाव लेन्ड एन्ड रेभिनिउआ बिटिसिनि खामोन बेखौ नोङो बिसोरनो हरखांनाय लोगो लोगो आरो एग्रिमेन्टआव प्रमद बर' बाबुआ मा खालामबावखो बले खासा वाटार बडिज आरो बेनिफ्राय भिजिआर पिजिआर बे ग्राजिं फिल्डफोरखौ बेनि एनक्रोचमेन्टफोरखौ बेनि एलटमेन्ट होनायखौ मा आसाम सरकारनो नों हरबाय बेनि जाउनाव मा जाबाय खासा नागिर हिमन्त बिश्व शर्माया बे खासा बर'फोरनि सोरबा सोरबा न' बां लुनानै आजि 20 बोसोर 30 बोसोर 40 बोसोर
50 बोसोर 60 बोसोर जाबाय किन्तु नामजारि जायाखै खासा बे खासाफोरखौ गावसोर पावार मोननाय लोगो लोगो बिटिआर एकर्डनि मथे एग्रिमेन्टनि मथे पावार मोननाय लोगो लोगोनो बे हाफोरखौ बिसोरो सेटेलाइटजों सार्भे खालामै खालामै लेन्ड बेंकआव बिसोरो प्लास खालामबाय लेन्ड बेंक खुलिनानै बेखौ इन्डास्ट्रियेलिस्टफोरनो फाननायनि बा गथायनायनि बिथांमोनहा अलरेडि रेडि खालामबाय नोंथाङा बेखौ मिथिगौ दिनै हा हुनि गासिबो मालिकआथ' आसाम गभर्नमेन्टआनो जाफिनबाय अब्ला बेबादि हा हुनि पावार हानि थाखायनो जोङो आन्दलन खालामदों हा रैखानि थाखाय लेन्ड राइट्सखौ इनस्योर खालामनानै 6 शेड्युल एल.के. आडबाणीजों अटल बिहारीजों जोंनो बे 6 शेड्युलखौ खालामनानै होदों आरो बे 6 शेड्युलनि एगेन्स्टै प्रमद बर'आ खासानि निरापत्ता दैनि निरापत्ता बिलोफोरनि निरापत्ता पिजिआरनि निरापत्ता आरो बेखौ बाहायनायनि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय बेनो नोंथांनि बे डायनामिक लिडारा मा स्टाडि खालामनानै मा बुंलाबायो नोंथाङा आंथ' लोगो हिसाबै अननोबो ओंखारबाय नाथाय नोंथाङा बिदि खोथाखौ बुंनो नाङामोन दिनै सारा दुनियायानो स्टाडि खालामनानै मोननानै प्रमद बर'खौ दिनै नेवसिबाय नोंथाङा प्रमद बर'नि सोमोन्दै मिथिया आं बुंबावनोसै प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनि समावनो आरएसनि सासे मोजां केडार बिजेपिनि सिं सिं मोजां वार्कार बिथाङा बिजेपिनि अननायावनो बिथाङा आरएसएस केडार आरो बिथाङा आरएसएस केडार जानानै नंखायखौनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानानै बिथांनि आदर्श नीतिजों सेपारेट स्टेट डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै नंखाय माने बेखौ होनना बुङो प्रक्सि आन्दलन खालामनानै नंखाय फिसा फिसा आन्दलन खालामफ्लानानै गावखौ लिडारगिरि जाहै खालामदों आरो बिथांनि बे रेलवे जोबथानाय नेशनेल हाइवे होबथानायाव सिकिउरिटि होदों हेमन्त बिश्व शर्माया सिकिउरिटि गभर्नमेन्ट सिकिउरिटि लानानै बे आन्दलन खालामदों जोंनि आन्दलनफोरखौ बै समाव नोंथाङा गोसोखांहरनायसाय एबसु भलान्टियार फर्स होननानै बुंबा पुलिसा होसो होसो बेसेबां बुयो आरो प्रमद बर' रायजो बिग्राखौ पुलिसा सिकिउरिटि होयो सेनियर सिटिजेन नोंथां मा खारनै गभर्नमेन्टआ बेनो सिकिउरिटि होआ नों मिथिगौ आरो बिथाङा बेबादिनो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन while keeping intact the map of integrity of map of Assam while keeping integrity map of Assam तारमाने आसामनि मेपखौ सोलायालासेनो कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन होनबाय अर्थात बर'आ आरो खुनुदिनबो रायजो बिला आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामला होननाय जादों दा होमबा बियो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीति सेपारेट स्टेट बिग्रा डिवाइड आसाम 50-50 होनग्रा लिभ एन्ड लेट लिभ होनग्रा बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिखौ थबस दानस'दोंना दानस'आखै बे प्रमद बर'आ दानस'दोंना दानस'आखै आरो बेखौ नोंथाङा आरो डायनामिक लिडार बुङो बेनि डायनामिकआ मा 6 शेड्युलनि बर' बा ट्राइबेलनि पावारखौ सेस खालामनाय बेनि प्रजेक्ट जोब गासिबो बे मिशन भिजन बे 26टा जनगोष्ठीनि समान डेभेलप समान अधिकार होननाय बाथ्राया गासिबो एंटि बर' एंटि ट्राइबेल दिनै हेमन्त बिश्व शर्मायाबो इलेक्शन केम्पेइनाव बुंगासिनो दं बिटिसिआव मानो फार्स्ट क्लास सिटिजेन सेकेन्ड क्लास सिटिजेन दङ बिथाङा मा बुंनो नागिरदों जे बर'फ्रा बिटिसिआव फार्स्ट क्लास हारसाफ्रा सेकेन्ड क्लास मानोना बिसोरो बिटिसिआव ट्राइबेलनि हाखौ 6 शेड्युलनि आयेन मथे बायनो मोना मानो बिदि जानांगौ जों बेखौ फोजोबनांगौ ना फोजोबनाङा होनदों आरो दिनै प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा बे हेमन्त बिश्व शर्मा बे दिलीप शइकियामोननि एखे सुरजों राव मिलायनानै बिथांमोनहाबो दिनै 35 लाख पपुलेशननि खोथा 26टा जनगति बयनोबो समान मान समान मर्यादा होनायनि खोथाखौ बुङो होमबा मा बुंनाय जादोंब्लाय बे बिजेपिनि स्ल'गान नङा सबका साथ सबका बिकास नङा बिदि होननायनि मिनिङा मा जाखो बर'खौबो बुथारनाय जायाखै बे दिनै बेबादि लिडारखौ बिजेपिनि माने गेरुवा ड्रेस सिङाव गानखोमानानै गेरुवानि खोथा लानानै दिनै बर' जाथिनि मोनथाय थामोनथाखौ
दिनै प्रमद बर' दिपेन बर' फोजोबनो थांगासिनो दं आरो बेबादि लिडारखौ नोंथाङा सासे रिटायार्ड हेडमास्टार सेनियर मोस्ट पार्सन जानानै डायनामिक लिडार होननाय बिराद दुखुनांथाव बिराद दुखु मोनबाय आं नोंथाङा जेसेदिन बेबादि बाहेरायाव थागोन नोंनि नलेजआ निश्चय खम जागोन स्टाडिया खम जागोन आं नोंथांखौ खावलायोनो आंजों फै आंनि न'खौ संनानै नोंथां आंनाव हाबफै आं नोंथांखौ बुजायगोन नोंथाङा मिसलिड जाबाय हयथ' माने नोंथांनिफ्राय रोंसिनै जाम्बा जाम्बा पलिटिकेल दालाले देवानिजों नोंथाङा निश्चय गाइडेड जाबाय दा नोंथांबादि सासे आदर्शबान हेडमास्टारनि आदर्शखौ दिनै नोंथांखौ खोथा बुंहोनानै नोंथांनि इमेजखौ सेस खालामनो नागिरदों गावसोर मानो बुङाखै बिसोर हिम्मत दंबा बुंनायसाय नोंथांमोननि बे एलेकानि जेसेबां इउपिपिएलनि लिडार दं हिम्मत दङब्ला खोथाखौ बुं डिबेट खालाम ससियेल मिडियायाव बुं बिटिसि एकर्डआव मा दंमोन बिटिआरआव मा जाखो साबसिन जादोंना गाज्रिसिन जादों नोंथांमोनहा बेखौ बिजिरनानै नाय बिथांमोननि मोननायाव मोनसे दंबावो जोंनाव लेजिस्लेटिभ एसेम्बलि थानायखाय जोंनाव दंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसाम गभर्नमेन्टआव लेजिस्लेटिभ एसेम्बलि दं आयेन दाग्रा एसेम्बलि आरो बे हिसाबै लेजिस्लेटिभ एसेम्बलि सेक्रेटारियेट दंमोन आरो बे लेजिस्लेटिभ माने लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेसननि खामानिफोरखौ फांसन्सफोरखौ सोर मावो चिफ सेक्रेटारि डेपुटि चिफ सेक्रेटारि एडिशनेल चिफ सेक्रेटारि सेक्रेटारि एन्ड कमिशनार आन्डार सेक्रेटारि सेक्रेटारिस बिथांमोनहा मावो दा लेजिस्लेटिभ जेराव थायो बाय सेक्रेटारियेट थायो थिग जोंनि बर'आ फिसा मोनसे काउन्सिलबाबो मोनब्रैल' डिस्ट्रिक्टनि मोनसे काउन्सिलबाबो बै समाव मालाय हाग्रामा मोनहा लेजिस्लेटिभ एसेम्बलि लेजिस्लेटिभ पावार मोननो हादोंमोन लेजिस्लेटिभ पावारखौ एक्सारसाइज खालामनायाव अफिसियेल खामानिखौ मावनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गासिबो बिटिसि काउन्सिलनि सेक्रेटारिफोरखौ माने खामानिखौ मावजोबोमोन एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां थाखा सेंसन होनायनि खामानि इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानि सुपारभाइजिं मनिटरिं खालामनायनि खामानि बेखौ मावजोबोमोन नाथाय बेखौ दिपेन बर'आ मा खालामदों नोंथाङा खोनासं if you have ever studied the BTR agreement and you will see that the 4.4 प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिसोरो लाबोदों मा executive functions of BTC shall be exercised through chief executive officer not below the rank of principal secretary to the government of Assam बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनि रेंकआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकनिफ्राय बिराद गाहायसिनाव दं नोंथाङा आं बुंनायखौ मानियाबा सुग्रोम बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारा कम्पानियाव थायो आनवायथ' पन्सायती राज सिस्टेमाव आनसलिक पन्सायतनि चेयारमेनफोरनि अफिसार सिनियर बिड'नि इकुइभेलेन्ट बियो डिजिगनेसन आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु द गभ अफ आसामनि एके रेंक दा बेबादि बिटिसिनि हाई स्टेन्डार्डनिफ्राय ल' स्टेन्डार्डआव लाबोदों नोंनि डायनामिक लिडार प्रमद बर'आ आरो मा खालामबावदों बिटिसिआव 40 जन काउन्सिल दंमोन 40 जन जिरायनायनि जायगा दंमोन हेमन्त बिश्व शर्माया प्लेनिं लाबाय बिटिसिआ दंस' जाखासिगोन जेला बेवहाय 126 जन एमएलए फैनानै एसेम्बलि जिरायनो थाखाय बै 40 जननि सिटखौ देफाय देसि खालामजोबनानै दा 126 जन जिरायजानाय बानायफैबाय अर्थात प्रमद बर'आ बिटिसि एसेम्बलिखौ आसाम गभर्नमेन्टनि हिमन्त बिश्व शर्मानो फानबाय आरो सम बिसोर दा एसेम्बलि जिरायफैयो होमब्ला मा प्रमद बर'आ फाननानै जाजोबदोंना जाजोबाखै बै बर' राजा इरागदावआ मणिपुरि हिन्जाव हाबा खालामनानै मणिपुरि हिन्जावनि षड़यन्त्रआव जेरै रायजो मणिपुरि हिन्जावा बिदानो सेनानै होजोबदों दिनै प्रमद बर' बिथाङा हारसा हिन्जाव कलिता हिन्जाव लानानै दिनै बर' रायजोखौ बिमाय मामा हिमन्त बिश्वनो दिनै फानजोबदों दा गतिके बै समनि इन्दुप्रभा हारसा हिन्जावजों दिनै प्रमद बर'नि साम भरालि हारसा हिन्जावजों बर' रायजोखौ जाबाय नोंथां हेडमास्टार नोंथाङा बेफोरखौ बुजिनानै नाय दा दिनै बिटिआरआव 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्ट होनायनि
माबा गैया जोङो हब्रा ससियेल मिडियायाव बुंनायखायसो दा एसे एनै एपइन्टमेन्ट होनो हादों दिनै बे एपइन्टमेन्ट होनायाव नोंथाङा दाखालि खोनायाखै ससियेल मिडियायाव ओंखारनायखौ नोंथाङा नायदोंना नायाखै हा फरेस्ट गार्डआव 8 लाख लानानै साख्रि होनायनि दावराव जानायखौ नोंथाङा खोनायाखै फरेस्ट ग्रेड 1आव 20 लाखसिम लादों नोंथाङा खोनायाखै होमबा प्रमद बर'आ करापसन खालामाखै नामा करापसन जायै आजिखालि जुगाव सोर दं जुदि करापसन खालामाबा दिनै मारै गोदान गाहारि गोदान हा गोदान बिल्डिं बिथाङा बायदों आरो लुदों माब्रै प्रमद बर'आ एकदम माने करापसन खालामाखै नामा जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो नाय बिथाङा करापसन खालामा नामा जेथ' अल आसाम दा खामानि जादों बेसेबां पार्सेन्ट लायो हयथ' प्रमाण गैया प्रमाण देखायनो हानाय नङा नाथाय बिथाङा जे पार्सेन्टेज लायो मोजांनो बेखौ नोंथाङा खोनाया नामा दिनै प्रमद बर'आ बिटिसिनि पुराना बिलखौ होनायाव बेसेबां पार्सेन्ट लाया थफ्ला बेखौ नोंथाङा खोनाया नामा होमबा नोङो हाग्रामाखौल' बिथांमोननि देवानिनि बुंनायाव कराप्टेड नुदों लुथिनाय नुदों दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै दुरान काप सालायनायनि नामै दिनै लिटारेरि फेस्टिभेलनि नामै दिनै दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेलनि नामै बेसेबां कोटि लुथिदों नोंथाङा खेल दङ आरो दिनै नोङो बायदिसिना सेमिनार बायदिसिना फेस्टिभेल खुंनानै बिथाङा बेसेबां कोटि लुथिदों खेल दङ जुदि लुथियाखैबा बिथाङा जुदि लुथियाखैबा माब्रै हेलिकप्टार दिनै लानानै इलेक्सनाव गिदिंखो हेडमास्टार नोंथां बे हेलिकप्टारनि भाराया बे प्रमद बर'नि बेथनजों सोलियो नामा बे CM हिसाबै बेसेबां बेथन मोनो बे बेथनजों बे हेलिकप्टार भारा लानो हायो नामा नोङो होनबाय हिमालय हाग्रामा महिलाया लुथिदों एसेखौ लुथियो बयबो प्रफुल्ल महन्तआबो आसुनि आन्दलन खालामनानै बेबो चिफ मिनिस्टार जानानै बेबो लुथिदों जोंनि अल इण्डियायाव दङ हिमन्त बिश्व शर्मा बेसेबां लुथिदोंमोन जों मिथिया नामा दिनै बिथाङा कंग्रेसनिफ्राय बिजेपि बारबाय बेनि लुइस बार्जार केलेंकारि सारदा केलेंकारि चिट फान्ड केलेंकारि दिनै बिजेपि सरकार दंखायसो बिथाङा गनानै दं फैनायस्लाय सेन्ट्रेलाव कंग्रेस गभर्नमेन्ट जानायसाय बियो जेलाव थांनांना थानाङा होमबा हाग्रामाखौल' बोरै लुथिनाय नुदों प्रमद बर'आ लुथियाबा दिनै हेलिकप्टार लानो हानाय केपासिटि बोरै जाखो गोदान गारि घोड़ा लानो हानाय बोरै जाखो गोदान बिल्डिं नोंथाङा नुदों नामा नोंथांनि बे गामि गोथौआव थाना मा नुनो मोनलाय थांना नोंथाङा सुग्रोमहैनायसाय बे प्रमद बर'नि सेला फेलाफोरनाव सोंनायसाय बेसेबां हा लादों बेसेबां गारि गोदान लादों दिनै जानला मोनला वान साइडेड माखासे इउपिपिएलनि देवानिनि खोथा लानानै नोंथाङा खोथा बुंबा जानाय नङा आं नोंथांखौ जेबो बुंनो गोसो गैयामोन मोनसे समाव नोंथाङा हाई स्कुलनि हेडमास्टार जाब्लाबो जोङो आरो गोदो स्कुल फरायनायावबो लोगोमोन नाथाय आं बुंनो गोसो गैयामोन नाथाय नोंथाङा जेरैबायदि दसाराव होबाय सासे मानसिखौ हाग्रामा महिलारिखौ खालि लुथिंल' खालामदों होननानै आरो बिथांनि दिनाव दावराव दावसि बुलाय सोलाय जादों होननानै दिनै बुलाय सोलायखौ हाग्रामा लाबोदोंमोन नामा बांगाल दावराव सावथाल दावरावखौ सोर लाबोआ नोंथां सावथाल दावरावखौ सोर लाबोआ सावथाल दावराव लाबोग्राया सोरमोन दा बेफोरबादिखौ नोंथांमोनहा माने थौले स्टाडिजों बुंनो नाङा आरो नोंथांखौ आं बुङो जोङो प्रमदखौ मानो रायो बिकज अफ हिज एजेन्ट अफ बिजेपि दिपेन बर'खौ मानो रायो बिकज अफ हिज एजेन्सि फ्रम दा बिजेपि आरो बे बिजेपिनि एजेन्ट जानानै बिथांमोनहा दिनै बर' जातिखौ लानानै बेफार खालामदों बेफारि बिथांमोनहा सिङाव बिजेपिनिफ्राय कौटि लानानै बर'नि मोनथायफोरखौ दिनै मोनफा मोनफा सेस खालामगासिनो दङ दा गोलाव खोथा गोबां बुजायनांगौ दं नोंथांखौ आङो बुजायजोबला खिन्थु नोंथाङा मैया जा बुंदों बेखौ हायोबा नोंथाङा उइद्र खालाम आं मिथिया हसिया बुंफ्लांबाय आरो प्रमद बर'खौ नों जि मोजां डायनामिक लिडार होनलायलायो डायनामिक लिडार होनलायजासे प्रमदनाव जेबो गुन गैया हि इज द डेस्ट्रयार अफ बिटिसि हि इज द डेस्ट्रयार अफ ट्राइबेल्स राइट बिथांखौ जोङो दिनै बुंनो थांब्ला हारिनि सुथुर होनजायो हारिनि मैखारि होनजायो जोलैनि हांगार होनजायो प्रमद बादि मानसिखौ नोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म सासे गेदेमानि जायगायाव दारायनायखौ नोङो बरायदों बिदिबाथ' नोंथांखौबो जोङो प्रमद बर' होननांगोन नोंथांखौबो जोङो नेवसिनांगोन
प्रमोदनि खोथाखौ नों सापर्ट होयो माने नोंबो एसे प्रमोद बर'नि सेलादार जाहैबाय होमबा नोंथाङा मोनहा गासिबो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अपमान खालामग्रा जाहैबाय जोलैनि हांगार जाबाय नोंथाङाबो प्रमोद बर'खौ आं मोजां मोनो बिथाङानो देरहागोन होननाय माने नोंबो सासे बर'नि गेजेराव जोलैनि हांगार जाबाय होननानै आं नोंथांखौ बुंगोन दा बेखिनिखौनो बुंबाय बिथांनि बे बुंनायनि सायाव जोङो दुखु मोनदों बुजिया सोमजिया साना हौवा स्टाडि गैया मा गैया खोथाफोरखौ जाहाथे ससियेल मिडियायाव दाबुंला सोरनिबा थुनायाव जाहाथे दाबुंला बायदों आरो नोंखौ सोर थुदों आंहा मोनदां हरखाजोबनाय नोंखौ सोर माइक्र'फननि सिगाङाव खोथा बुंहोआ बे ससियेल मिडियानि पार्सनाबो बेबो मा साइजनि मानसि जोङो बुजिजोबखागौ बिसोरनाव खुनु जाथि सेन्टिमेन्ट गैया जेबो मिथिया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शनि जेबो मिथिया बिसोरो नोंथांमोनहा नोंथांखौ आं बुंगोन सासे हेडमास्टार हिसाबै रिटायार जाबाय था आरो जुदि रिटायारमेन्ट ससाइटि नांगौबा जों फै आंनो जेनेरेल सेक्रेटारिखा अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जोंनि फरामा दा वेस्ट बेंगल आरो ओरै माबासिम सहैगासिनो दं ओजों उदालगुरिसिम जाबाय नेक्स्ट इलेक्सननि उनावहाय जोङो सनितपुर गहपुर ओरै बारगोन फै नोंथांखौ आं वेलकाम होयो जोंजों खामानि मावफै बे प्रमोद बर' दालालि जाथि फाननानै जाग्राजों नोंथाङा लोगो दाजा बिथांमोननि फाफखौ बाहागो लाफानाय जागोन बेखिनिखौनो बुंनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर